आंनि RM मोसाहारी चेनेलाव नोंसोर गासिखौबो बरायना लाग्रोबाय लोगोफोर। दिनै माने मोनथाम आपडेट लाना फैदों माने इउटुबारफोरनि बागै लोगोफोर। जोबजासिम नाय माने एसे बिस्क्रिप्ट खालामना आं बेहाय भिडिअ माने रावखौबो गाज्रि बुङा माने मा जादों बेखौसो फोरमायनो थांनो नागिरदों लोगोफोर। बेबायदिबा नायबाय थादो लोगोफोर, जाय टपिकआव फैदों बेहायनो सावरायगोनसै लोगोफोर। फार्स्ट आपडेटआनो जादों माने एनिथिं फंबाय MJनि बागैनो सावरायगोन। माने ससियेल मिडियायाव माने बुंसोगारदों माने एनिथिं फंबाय MJनि माने निमाहा बिनाय जायाखै, निमाहा बियाखै बुंनाय जादों माने। आंबो बेखौनो माने एसे फोरमायबावनो नागिरदों माने। आंबो सानो माने एनिथिं फंबाय MJ खेबसे मोजाङै निमाहा बियोबा मोजां जागौमोन। मानोना निमाहा बिनाय स्टाइलखौ ससियेल मिडियायाव माने बुंदों माने मोजां जायाखै, बेबायदि थारिखा नङा माने गेदेर मानसिफोरखौ बिदि निमाहा बिनाया जायाखै होननानै बुंदों माने एनिथिं फंबाय। ओंखायनो आंनिफ्रायबो माने खेबसे मोजाङै निमाहा बियो माने। आं रावखौबो एसेबांबो गाज्रि बुङा माने। माथ्र' जों लुगैबावदों माने खेबसे मोजाङै निमाहा बिबा माने बे केसनिफ्राय आजादबो जानो हागौ नोङो एनिथिं फंबाय MJ। ओंखायनो माने आंनि भिडिअखौ नायफ्लांबायोबा माने आं आसा दं माने नों खेबसेसो मोजाङै निमाहा बिबावगोन माने। सेकेन्ड आपडेटआनो जादों माने bengjlai नार्जारिनि बागैनो माने फोरमायनो थांनो नागिरदों माने। बिथाङा केस नांदोंमोन माने, केस नांनायनिफ्राय बोखार जाबाय केस होगिरिजों, ओमफ्राय बे केस होजाग्राजों माने सावरायनानै बे केसखौ माने बोखारनाय जाबाय। आं माने बे केस होग्राखौबो साबायखर बावनो नागिरदों माने। बिथाङा बुंदों माने बर'जों बर' मानोथो बिदि खालायबाय थानो होननानै माने केसखौ बोखांनाय जादों माने। आरो bengjlai नार्जारियाबो दा बे केसनिफ्राय आजाद जाबाय माने। बिथांखौबो गोजोननाय मोन्दों बे केसनिफ्राय बोखारजानानै माने। मानोना बिदि अनलायलायनायबासो माने गावनि हारिया माने खौसेयाव थागोन। ओंखायनो माने बिथाङाबो बेखौ साननानै बे केसनिफ्राय बोखारनाय जाबाय माने लोगोफोर। आं बेखौ माने फोरमायनो माने ससे माने भिडिअ लाना फैबावदों bengjlai नार्जारिनि बागैबो। लास्ट आपडेटआनो जादों माने gupur चेनेलनि अनार माने बि राजा सारखौ मैया माने बिथांमोना माने प्रान्जल नार्जारिजों बिथांजों माने मोनसे सावरायदोंमोन। बेहाय माने बिथाङा बुंदों माने सोरबा हारिनि खामानि मावनानै माने अलखदाव गोलैबा बिथाङा माने गसंथेगोन होनदों। आरो जायफ्रा माने इउटुबारानो जा बेफोरखौबो बुंदों बिथाङा माने, जायफ्रा माने हारिनि खोथा बुंनानै माने अलखदाव गोलैबा बेखौ माने बिथाङा माने गसंथेगोन बुंदों माने। आं बे बुंनाय रावखौ माजों माने साबायखर बावनो माने खुगायाव रावानो गैया जादों माने। बिथाङा माने ओरैबायदि माने साननानै बुंदों माने बेखौ माने, जायफ्रा माने हारिनि खामानि मावग्रा बेफोरखौसो बुंदों दे लोगोफोर। मानोना बेबायदि हारिनि खामानि मावग्रायाव माने बेबायदि बुंग्रा मोननो थाङा माने, आरो सानग्राबो मोननो थाङा लोगोफोर। ओंखायनो माने बिथांखौ माने साबायखर बावथारनांगौ माने। बिथाङा माने जि बुंनाय बाथ्रा बे माने जोङो साबायखर बावाबा माने थानोनो हानाय जानाय नङा लोगोफोर। ओंखायनो बिथांनि चेनेलखौबो माने pwrni चेनेल लिरबानो माने बिथांनि चेनेलाव फैगोन। बेहाय माने साबस्क्राइब खालामना हो अननानै लोगोफोर प्लिज। आं बेखौनो नोंसोरखौ आंनि गोसो गोरबोजों रिकुवेस्ट खालामो। मानोना जों बेबायदि मोजां सानग्रा, मोजां खामानि मावग्रा बिराद खमसै आजिखालि जुगाव, मोननो थांनो नागिरा। ओंखायनो बिथांखौ माने सापर्ट खालामना हो लोगोफोर। बिथाङा मानोना बेबायदिनो उननि समफ्रावबो माने मोजां माने मानसिफोरखौ दैदेनलांनो हायो आरो मानसिफोरखौ लामा देखायलांनो हायो। आं बिनि थाखायनो नोंसोरखौ गुरै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय लोगोफोर। बेबायदि बायसआव